दिनै बे जेखाइ प्रडाक्शन चेनेलाव बयखौबो अननाय आरो सिबिहरनाय थाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जों। बेनि जायाव माने स्क्रिप्ट गैया जोंना डाइरेक्ट माने जाबाय जों गोसोजों साननानै बानायबाय। स' नोंथांमोना बेयाव माबाफोर गोरोन्थि नुदोंबा जोंखौ निमाहा होदो। स' लोगोफोर नोंसोरो जोंनि बे भिडिअखौ नायनानै माबोरै नाङो? मोजां नाङोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नासाबदो लोगोफोर जेनथेने। मा गेम गेलेबाय थायोब्रा नोंलाय? जालालै बिजों। जोंफोरा बेफोरबायदि मबाइल गिदिर गैजानो रोङा। ओइ सोरनि गालफोरखौ थिखिनाय बायदि मोनदों नों? नै जोंनि सारनिसो बे। एबारनिफ्राय जुदि नेक्स्ट टाइमाव थिखिनाय नुयोबा नोंखौ खोथाया बोरैबा जागोन होनखानाय जाबाय। थांदो। दोनैयावहाय गगोन नोंलाय? दाखालि वार्निं होनायखौ मा बुजियाखैना मा जाखो नों? खर' मेलेम दंना गैया नोंना? एसे बुजि। होननायखौ बुजिया नामा? साला नों बे गारिजों सामफ्रामबो थिखोनानै थांबाय थायोना? साला र' गारि जाबाय दे जाबाय। बिसोरनो बेनोमोन। बिसोरनो
साला एफा मोजां मोनोमोन आं बेखौ साला दम होना लानो सानदोंमोन आङो मारै बुनासो गालांजाबाय है नोंसोर बुजादोंल'सो आंनाथ' पार्सास लाना थांजोब्बाय एटिएमबो दंमोन आंना ओरैबायदि फैसा जमायना दोनदोंमोन आं बेंकआव लाना थांजोब्बाय बिसोर बिदि गैलै मालाबा होफिनांगौलै बेखौ नोंनि थाखायनो जाजोबदों साला सुवाद आं मालाबा लबारजों गावनो हागौलै साला थांसै दं जाया नोंसोर जों आरो फैसाफोर लाना फै बिमाफोर दिननिफ्राय दिनानै Hey!